नोंथांनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बराय हरग्रोनाय थाबाय। ओमफ्राय दिनै लोगोफोर आं फुंनिफ्रायनो भिडिअ लादों संनायनिफ्रायनो माने एकदम दिनै बोथोरा थान्दा थान्दा ना गोजांनाय मोन्दों, जि जोमना लाखादों ओंखायनो। अखाबो हाबाय थादों फुंनिफ्रायनो दिनै। आलु मथर एवदो र' आङो। नैबे आरो हरनि आलु सयाबिन भाजामोन। ओंखामा मोनबाय, दै होदो, ओमफ्राय बिलाहिबो होगोन र', बिलाहि हाखाना दोनदों आं। दा मोननोसै समायाव होसिगोन आं। बानलु बिदिनो दसे दसे चान्स मोननायावनो भिडिअ लायाबा जाला आरो लोगोफोर आंनिया। आं दा फिसालानो बायमान हायना दोननोसै, माने फालौ सालौ होआखै आरो इनु ओरैनो दा जानाय नङाना फालौ होबा आलुबाथाय, हायना दोननोसै बायमान। बिलाहिबो होलायो। लोगोफोर नै आंहा दासो फुंनि संखां जाखां लोंखांनो दासो दुगैखांनानै एसे रेस्ट लानो नागिरदों। एकदमबारे जि लेथ्राखा, आयु आयु। नै जिफोराबो उनथिं माबायदि अखादो जेरावबो लामनो जायगा गैयाना, इफोरावनो लामै लामै दोनबाय थादों। एकदम राननायानो नङा दा इफोरो मोनामजोबलाय लांसिगोनसो खोमा। एकदम अखा हाबाय थादोंना, सान्दुं गैया, राबाजोबसिगोन इफोरो गथाय। मा खालामबावनो उपाय गैया आरो। अखा हागासिनो लोगोफोर, अखायानो हागाला माथो। दखानाव थांना फैनि र' आं गाइसमोन, दखानाव थांना मायबा मोनसे माबा लाना फैनि। दा सानजौफुनि थाखाय जेबो ओंख्रि गैया नालाय दखानाव मायबाफोर लाना फैनोसै, मा लाबोनाय जायो थांग्रोनि र' दखाना लासै। भिडिअ लानायखौ नायबाय थादों आंनि, आं मा खालामदों नंदों आंबो माने ओइ गामिनि माने आबै जायो आरो इयो, आंखौ मबाइलखौ ओरै लाना फैबाय थानायखाय मा खालामदों इयो ओरै होननानै नंदों ना। आं भिडिअ लाबाय थादों, भिडिअ लानायखौनो मा नंदों। मा होनदों? अ फुंनि जाखां लोंखां दसे फिसाला उन्दुबाय, बेनिफ्राय दा सानजौफुनि संनो जालायबाय लोगोफोर। मा जाबावगोन, अखा बोथोर, बोरावबो थांनोबो हाला मानोबो हाला, ओरैनो न' सिङावनो थुम थुम थाबाय थानायल' जादों। मेगि बानायनो नागिरदों नै, इ फुदलालानो मा रखम नुयो। मा जाबावगोन, जोंखि मिनियो नामा आंनि भिडिअफोरखौ नोंसोरलाय? गैया मेगि बानायदों नै फिसालानि थाखाय, एकदम जि खुसिना मेगि बानायनायखौ इयो। आं मेगि बानायदों, फिसालायाबो माबा रावदोबो थाथ्रा, मा जागोन र' जाबाय र'। ओइ फालौ गेबजां माबानाय इयो, फालौ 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 दोननाय ना, फालौ आलुगोन नायनाय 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 मा। A few moments later. अखायानो गालाय लांला माथो दाबो नै मोनालाय लांसै लोगोफोर, अखायानो गाला। दिनै सानसेया बिदिनो थाबाय थासिगोन नामाबा? नै न'आ बारन्दाया बारन्दा दोङोमोन लोगोफोर, इयाव मोनसे मालाय दहायो खुन्थाफोरा हामा जाबायमोन ना, दहाय हारसिं गोलैगारदो मालाय। बोरैबा माबा लांदां हान्दां नुदों नायनाय, अखा हानानै माबायदि जाजोबना दोङो सुन्दाफोरा। साननै अखा हाबानो जि गाज्रि जाखायोना लामा माबाफोरा सुन्दाफोरा, लिराबो मायाबो लिरनोनो हाया। गथ'दो टाइमानो जाया आंहा इफोरखो साफा खालामबाय थानो दा, माने थाथोसै दा। देनां बाय गथ'आ देरबासो साफा लाखिबाय थासिगोन आं न'फोरखौ। माने दा एकदम साफा खालामना लाखिनो हाला जाला आरो। मुगैनो नाङा दे सनाफोर, लोगोफोर, आंनि साबसक्राइबार लोगोफोर। एकदमबारे जाबा जुबा जेरै मेरै थाथारो जोंहानि न'आ, ओरैबायदि गाज्रिखा। मुगैहरनाङा ओरै होननानै, जोंहानि न'खौ मा इसिबां लेथ्रायै दोनो, न'फोरखौनो साफा लाखिया ओरै होननानै। लाखिगोन उनाव, दा आरो समायानो जायाना। गथ'आनो दसेनो दसेनो गाबगासिनो थायो जोंना। लाबाबो बेलेगा लाबाबो दसेल' दसे दसेल' थायोना, ओंखायनो बिजोंनो गेलेफाबाय थानांगौ जायो। ओंखाम जायाखै र' आं, दासो ओंखाम जानो दहाय सानजौफुआव संखांनानै दा जानोसै। बिदिबा लोगोफोर, आं भिडिअखौ बारा एसेबां गोलाव फोलावबाय थालिया, एसेयावनो दोनथ'नोसै। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर।